खुंथाय स्टुडिय'आव आं जिमि बड' आरो बे समाव मोनसे गोनां रादाब फोसावनो लादों चिरांनिफ्राय। चिराङाव आबकारि बिफाननि गोख्रों सिग्रोमनाय आरो सेबनानै बिजेपि सासे दैदेनगिरिनि न'आव सेबो आबकारि बिफाना आरो बिजेपि दैदेनगिरिनि न'आव सेबनानै नखल बिलाथि जौ बानायग्रा मेसिनजों लोगोसे जौ बानायनायाव बाहायग्रा गोथां मुवा बेसाद हमनो हादों आबकारि बिफाना। चिरांनि बासुगाव सोहोरनि भुटियापारायाव नखल बिलाथि जौनि हेंथायै सेबदों आबकारि बिफाना। बिजेपि दैदेनगिरिनि न'आव सेबो आबकारि बिफाना। हमनो हायो नखल जौ बानायग्रा मेसिनजों लोगोसे गोथां मुवा बेसाद। चिरांनि बासुगाव सोहोरनि भुटियापारायाव नखल बिलाथि जौनि हेंथायै आबकारि बिफाना सेबदों। सेबनायाव सोराङाव फैबाय नखल बिलाथि जौ थियारि खालामनाय फालांगिजों लोब्बा थानाय बिजेपि दैदेनगिरि एबा बारग' भिसिडिसिनि आफादगिरिनि मुं रायखांजादों। मैया मोनाबिलि समाव स्रोद सुलादनि बिथायाव होसोनानै हमनो हायो भुटियापारानि लंकेश्वर देबनाथ आरो दीपक देबनाथनि न'आव सेबो आबकारि बिफाना। गुवाहाटीनिफ्राय फैनाय आबकारि बिफाननि मोनसे दोलोआ सेबनानै हमनो हायो नखल बिलाथि जौ थियारि खालामनाय आरो लोगोसे जौ बानायनायाव गोथां मुवा बेसाद हमनो हायो लोगोसे गंसे गोदान मुगानि बथलनि मेसिन बानायग्रा आरो हाग्रायाव एरसोनानै लाखिनाय गोबां बिबांनि लांदां बथल हमनो हायो आबकारि बिफाना। आबकारि बिफाननि सुबुंफोरा खानाय लंकेश्वर देबनाथआ खौरां बिजोंनि सिगाङाव मिथिहोनाय बायदिब्ला बिथांनि न'आव मोननाय गासै मुवा बेसादफोरा बिबथैनि फिसाज्लानि सनजित देबनाथनिसो आरो सनजित देबनाथनि न'आव सनजित देबनाथनि न'आव फसंथानाव खामानि मावनाय उन्दै बिफां दीपक देबनाथआ सनजित देबनाथनि बिथोन बायदियै मुवा बेसादफोरखौ बिथांनि न'आव लाबोनानै एरसोना लाखिदों। नाथाय मुवा बेसादफोरा बिथांमोननि नङा सनजित देबनाथनिसो होननानै फोरमायदों। मख'नो गोनांदि नखल बिलाथि जौ बानायनाय फालांगिजों लोब्बा थानायनि मुं रायखांजानाय सनजित देबनाथआ बिटिसिनि इउपिपिएलनि खुंथायाव तिलकआव भिसिडिसिनि आफादगिरिमोन। सनजित देबनाथआ मख'नो गोनांदि मोनसे समावनो चिरां जिल्लानि सिडली थानानि सिङाव थानाय सुन्दरिता आबकारि बिफानाबो सेबगासिनो आरो बेयावबो गोबां बिबांनि नखल बिलाथि जौनि बथल आरो लोगोसे नखल बिलाथि जौ बानायनायाव बाहायनाय गोथां मुवा बेसाद हमनो हायो। आरो चिरांनि बासुगाव सोहोरनि भुटियापारायाव नखल बिलाथि जौनि हेंथायै गोख्रों सेबो आबकारि बिफाना आरो बिजेपि दैदेनगिरिनि न'आव सेबो आबकारि बिफाना आरो सेबनानै नखल बिलाथि जौ बानायनाय मेसिन हमनो हादों आबकारि बिफाना लोगोसे नखल बिलाथि जौ बानायनायाव बाहायनाय गोथां मुवा बेसादबो हमनो हादों आरो बे बिजेपि दैदेनगिरि लोब्बा थानाय सनजित देबनाथ आरो दीपक देबनाथखौ खादों आबकारि बिफाना आरो नखल बिलाथि जौनि हेंथायै गोख्रों सेबनानै हमनो हाबाय बिजेपि दैदेनगिरिनि न'आव नखल बिलाथि जौ बानायनाय मेसिनजों लोगोसे गोबां गोथां मुवा बेसादखौ हमनो हायो आबकारि बिफाना। নাজানো কিয় আহিছে যে নাজানো কলো না যে মোৰ সৰু ভাই দীপক দেৱনাথ এই কাম কৰে এই সঞ্জিত দেৱনাথৰ লগত উনি কি কৰে না কৰে ইহঁতেহে জানে আমিতো নাজানো সেই আৰু মনে হয় সঞ্জিত দেৱনাথে বোধহয় কৈছে ওই হিসাবত রাখছে দীপকে হয়তো রাখছে কিন্তু ক'ত পাইছে না পাইছে আমি নাজানো আর আমিও দেখা নাই আজি দেখা পাই আমি তো গাড়ি চালাও কোনোদিনও নহয় মই ডেইলি আমি পেচেঞ্জাৰ ভাড়া মাৰি থাকো আজিও লোৱাৰ আসাম মাৰি আহিলো কিন্তু নাজানো কিয় আহিছে যে নাজানো ক'লো না যে মোৰ সৰু ভাই দীপক দেৱনাথ এই কাম কৰে এই সঞ্জিত দেৱনাথৰ লগত উনি কি কৰে না কৰে ইহঁতেহে জানে আমিতো নাজানো সেই আৰু মনে হয় সঞ্জিত দেৱনাথে বোধহয় কৈছে ওই হিসাবত রাখছে দীপকে হয়তো রাখছে কিন্তু ক'ত পাইছে না পাইছে আমি নাজানো আর আমিও দেখা নাই আজি দেখা পাই আমি তো গাড়ি চালাও
কোনোদিনও নহয়, মই ডেইলি আমি পেচেঞ্জাৰ ভাড়া মাৰি থাকোঁ। আজিও লোৱাৰ আসাম মাৰি আহিলোঁ। এতিয়াতো নাজানো কিয় আহিছে, যে নাজানো। ক'লো না যে মোৰ সৰু ভাই দীপক দেৱনাথ এই কাম কৰে এই সঞ্জীৱ দেৱনাথৰ লগত। উনি কি কৰে না কৰে ইহঁতেহে জানে, আমিতো নাজানো। সেই আৰু মনে হয় সঞ্জীৱ দেৱনাথে বোধহয় কৈছে, ওই হিচাপত রাখছে, দীপক হয়তো রাখছে, কিন্তু ক'ত পাইছে না পাইছে আমি নাজানো। আর আমিও দেখা নাই, আজি দেখা পাইছি। আমি তো গাড়ি চালাও, কোনোদিনও নহয়, মই ডেইলি আমি পেচেঞ্জাৰ ভাড়া মাৰি থাকোঁ। আজিও লোৱাৰ আসাম মাৰি আহিলোঁ। এতিয়াতো নাজানো কিয় আহিছে।